गुवाहाटी डायमन्ड एफसी आरो गरेस्वर टाउन एफसीनि गेजेरजों 27थि गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि दखरा एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादजों जथाय बानजायनायाव डिमाकुसिनि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानाय 2024 मायथाइनि जोलुर बादायनायनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदिजों लोगोसे जागायजेननाय गेलेनाय बेखेवगिरि आनन्द बर' नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद। हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, नेहाथारि बाबुल बर', बिटिआरनि इएम दावबायसा बर' आरो गोबां दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंनो लानायखौ नुनो मोन्दों। जोलुर गेलेनाय बादायनायनि गेजेरजों जिउ राहा दानाय गेलेनाय बिथिङाव जौगाहोनाय थांखिखौ खुंफुंबोबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगा जानांगौ आसामाव नागिरनानै मोननाय नङा। जाय आफादा मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो दखरायाव जोलुर गेलेनाय बादायनायखौ खुङो। दिनै 24 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 29 सेप्तेम्बराव जोबथा गेलेनायजों खुंफुंगोन। 27थि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायनायखौ। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन आरो टुर्नामेन्ट कमिटि बेनि बानजायनायाव दिनै 27 गेलेन्स टुर्नामेन्ट फुटबल टुर्नामेन्ट बेयाव दिनै बेखेवगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बाहागो लाफैना जोबोद गोजोननाय मोन्दों। थांनाय 27 इयार्सनिफ्राय बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टखौ होबोदों आरो बेखौ बर' हारिनि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि जि मार्टियार बेखौ बिथांमोननि गोसोखांथियाव बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टखौ होबोबाय थानाय जादों। दा बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टआ डिमाकुसिल' बेयाव मुंदांखा नङा, आसामनि खना खनला जायगायावबो बे गेलेन्स काप फुटबल टुर्नामेन्टखौ मोनथियो आरो बिटिआर ओनसोलनि बेबो मोनसे मख'जाथाव फुटबल टुर्नामेन्ट। फैबाय थानाय समाव बे गेलेन्स गल्ड कापनि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय आरोबाव गोबांथार गेलेगिरिफोरखौ जोनोम जानाय मोनसे बेबो इनफ्लुयेन्स गोनां मोनसे टुर्नामेन्ट। दा ओंखायनो आं दिनै बेयाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा सेथि हाबाफारि हिसाबै गुवाहाटीनि डायनाम' क्लाब आरो गरेस्वरनि टाउन क्लाब बिनि गेजेराव गेलेनाया मोजाङै जादों आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव फुटबला मोनसे जोंनि बर' हारिनिबो मोनसे गेलेजानाय मोनसे फोरबो हिसाबै खुंजाबाय थानाय मोनसे हाबाफारि हिसाबै जों बेखौ नुबोबाय थादों। मानो होनब्ला जोंनि बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय जाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबाय, बे सेक्रिफाइस खालामनायखौ अराय सम गोजोरै दोननो थाखायनो दिनै मोनफ्रोमबो ओनसोलाव बा मोनफ्रोमबो दखराया बिथांमोननि गोसोखांथियाव फुटबल टुर्नामेन्टफोरखौ होबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि यंगस्टार्सफ्रा अर्थात उन्दै उन्दै जेनेरेसना फुटबल गेलेनायनि मोनसे इनफ्लुयेन्सा जोंनि ओनसोलाव गोग्लैदों आरो दिनै बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टनिफ्राय जोङो गोबांथार सोलोंनो हायो। मानो होनब्ला बायजोनिफ्राय फैनाय जि प्लेयारफोर बिसोरनि आदब, बिसोरनि जा स्किल बेफोरखौ नायनानै आरोबाव जोंनि ओनसोलनि फरायसाफ्रा बेखौ मोजाङै सोलोंनो हानाय मोनसे खाबुफोरखौबो जों बेयाव नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे बर' हारिनि गेजेराव मिशन स्किल आरो बे मिशनखौ दिनै मुभमेन्ट बेयाव लांनो थाखाय जोंनि गेजेराव नोजोर बोनानै फुटबलाबो जे जोलुर बादायलायनाय बा जोलुर गेलेनाया जोंनिबो मोनसे पेसा हिसाबै जाहाथे जायो। दा बेखौ नोजोर बोनानै दिनै आन्डार 13 जि फुटबल क्लाब बड'फानि मुङाव बड'फा एफसि होननाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनिफ्राय दानाय जाबाय। बेखौ चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि एफिलिएशनाव खालामनाय जादों आरो बिनिनो देग्लाय प्रथमबारै आन्डार 13 जि बड'फा एफसिआ आसामनि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टआव बाहागो लादों। दा बिनिनो एफ जि जन बेयाव फाइनालखौ चेम्पियन खालामबाय। दा बेखाय जोङो गोग्गानाय मोन्दों। दा बिनि गेजेरजों जोंनि जि आन्डार 13 जि प्लेयारफोर बिथांमोना स्टेटआव सेलेक्सन जागोन। थांनाय बोसोरावबो
जोंनि आन्डार 13 गेलेनाय गेलेगिरिफ्रा स्टेट प्लेयार हिसाबै जेरै नर्थ इस्ट एफसिआव बाहागो लादों आरो दाख्लैबावै जों मोनथिनाय मोन्दों जे आन्डार 13 आव गेलेनाय सासे बै थांनाय बोसोरनि गेलेगिरिया आसामनि स्टेटनि प्लेयार हिसाबै दिनै इन्डियानि नेसनेल माने चेम्पियनशिप बेयाव बाहागो लानो मोन्दों दा बियो उदालगुरि माबानि आम्बागाव दखरानि सिङाव गोग्लैयो दा बियो जोबोद बाख्नायथाव आरो बिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव उन्दै उन्दै जोंनि फरायसाफोरखौ उन्दै जोंनि गेलेगिरिफोरखौ आरोबाव मोजांसिनै खालामगोन बेखौ जों आसा थिनो हायो आरो जोंनि बे बड'फा एफसि बियो जोबोरैनो मोजाङै जादों होननानै जों फोथायनो हायो। आচ্ছা बड'फा एफसिआव गेलेनो थाखाय माबायदि क्वालिफाइड जागोन बा बोरै सायख'नाय जागोन? बड'फा एफसिआव गेलेगिरि महरै जानो थाखाय जोङो दखरानिफ्राय जिल्ला लेभेलाव आन्डार 13 टुर्नामेन्ट अर्थात इन्टार आनसलिक खुंनाय जायो बिनि उनाव इन्टार डिस्ट्रिक्ट बेखौ खुंनाय जायो दा इन्टार डिस्ट्रिक्टनि उनाव बिनिनो माखासे गेलेगिरिफोरखौ सायख'नानै बड'फा एफसिआव बिनि टीमनि प्लेयार हिसाबै सेलेक्शन खालामनाय जादों दा बेखौ फ्राय हप्तासे बिथांमोनखौ गेलेहोनानै बिनिफ्राय सेलेक्शन खालामना जाय कोच आरो सेलेक्शन खालामग्रा टीम पिआर टीम बिथांमोना नायनानै बड'फा एफसिआव बे आन्डार 13 फुटबल गेलेनो थाखाय प्लेयारफोरखौ सायख'नाय जादों।